खुंगा 24थि अल इंडिया जोहोलाव बालिराम बर' सनानि काप जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि जथाय बानजायनायाव गुबुन बोसोरफोरनि बादिनो मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मैयानिफ्राय हरिसिंगा ओनसोलनि रबि कसारी मिनि स्टेडियामाव देग्लायनि खुंगा 24थि अल इंडिया जोहोलाव बालिराम बर' जोलुर बादायलायनाया जागायबाय। अदालगुरि निउ मडेल एफसी आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि गेजेराव जालांनाय मैयानि गिबि बादायलायनायखौ बेखेवना होयो मिरु दुलाराय बर' आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। बे बादायलायनायाव अदालगुरि निउ मडेल एफसीआ हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशनखौ 6 गलनि फारागथिजों फेजेननानै उननि राउन्डआव दावगालांनो हायो। 24थि जोहोलाव अल इंडिया फुटबल गल्ड काप चेम्पियनशिप बेखौ जागायजेनबाय। दिनैनि बाहागो लादों बेयाव गेलेजेनगिरि हिसाबै निउ मडेल फार्सेस आरो हरिसिंगा स्पर्ट्स एसोसिएशन बे दायो गेलेगासिनो दङ। जोङो बेखौनो मिजिंथिदों अल इंडिया जि जोहोलाव बालिराम गल्ड काप चेम्पियनशिपनि बिमुं होनानै जोङो गेलेहोनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनिफ्राय बेबायदि मोजां गेलेगिरि दिहुननायनि सिमां दङ आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव दिनैसिम बेबायदि गेलेगिरि ओंखारगासिनो दङ आरो बेबायदिनो उननि बिथिङावबो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे मोजां फुटबल गेलेनानै जोंनि अल इंडिया लेभेलाव बा इन्टारनेशनेल लेभेलाव बेबायदि गेलेहैनो हानाय जोंहा मिजिं दङ आरो जि जोंनि जोहोलाव बालिरामनि आइडिय'ल'जि बेखौ लानानै जोंनि ओनसोलनि रायजो राजा बा जोंनि उननि जेनेरेसन बिनि मुंखौ लानानै जोंनि ओनसोलावबो बेबायदि मोजां लिडार जोङो जाहाथे क्रिएट खालामबावनो हायो बा बेखौ नुनानै सोलोंनानै मोजां दैदेनगिरि जानो हायो बेखौ सिमां नुनानै जोङो जोंनि हरिसिंगा ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल महलनि रायजो राजा बे जोहोलाव बालिराम गल्ड काप चेम्पियनशिप होनायखौ नाजाबोगासिनो आरो दिनैसिम 24थि जोङो लाबोबाय। फैगोन बोसोराव सिलभार जुबली जागोन बेखौबो जोङो मोजाङै खुंफुंगोन बा खुंफुंलांगोन होननानै मिजिंथिनानै जोङो साखाफारा जागासिनो दङ। बेसांखिनियानो गेलेनाय हिसाबै बबे टिमा गेलेनाय हिसाबै क'क्राझार जथाय क्लाब आरो चिरां दुवार आरो बेबायदिनो शिलंनिफ्राय मोनसे टिम दङ जोंनि उदालगुरिनिफ्राय निउ मडेल आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो बेजों लोगोसे गुवाहाटीनिफ्रायबो डाइनाम' क्लाब बेबायदिनो जोङो 9टा टिमखौ जोङो देग्लाय होनाय जादों। बान्था हिसाबै जोङो बिसोरखौ इनभाइटेसन हिसाबै हांख्रायनाय जायो, गेम मानि हिसाबै जोङो हरनाय जायो आरो बेबायदिनो फाइनेलाव जोङो बेबायदि 30,000 आरो 25,000 बिदि होनाय जायो। बिखेखै जों नुबाय जोङो लाइमोनफोरा जिहेतु गेलेनायनिफ्राय मोनसे जानगारावसो थांबाय थानो थाखाय दा बेनि थाखाय लाइमोनफोरनि बेखौथ' जों नुनो मोन्दों नाथाय माखासे लाइमोनफोरा जानगाराव थांदोंब्लाबो जोंनि ओनसोलाव जोङो बेबायदि जानगारावलाय थांनाय नुवाखै। बेबायदिनो जोंनि हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना नैबे आनसलिक एबसुजों लोगो नांनानै नैबे जोहोलाव बालिराम गल्ड कापखौ खुंफुंनाय जायो। बेवहाय गुबुन इभेन्ट्सखौबो जोङो हेफाजाब खालामनाय जायो जेरै बक्सिं बा बेबायदिनो भलिबल आरो बिदिनो गुबुन बिथिङाव जोङो बाहागो लाहैयो। नाथाय फुटबलाव जोङो नुनो मोन्दों गोबां प्लेयारफोरा मोजां जोंनिफ्राय प्लेयार ओंखारलांदों खिन्थु रिजिनेल फिलिंसआ गैया जालांदों। जोङो बेखौ रिजिनेल फिलिंसखौ जोङो लाबोनो हानांगोन अब्लासो जोंनि ओनसोलनि मुं आरो बेबायदि हादोरनि मुंखौ जों लाबोनो हागोन। नाथाय जुदि कमार्शियेलाव डाइरेक्ट थाङोब्ला जोङो जौगानो हानाय नङा बेखौ नुनो मोन्दों आरो दिनै बेखेवगिरि हिसाबै जोंहा गाहाय आलासि हिसाबै दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि। बिथाङा जोंनि हांख्रायनाय बायदियै दिनैनि बे जागायजेननाय खेलायाव बाहागो लाफैदों। जोंनि हांख्रायनाय बायदि जों जोबोद साबायखर बावदों बिथांखौ आरो लोगोसे जोंनि चेयारमेन हिसाबै मानगोनां डेपुटि चिफ बिटिआरनि गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनिसिमबो जों साबायखर खावदों। बिथाङा इमारजेन्सिनि थाखाय दिनै बेयाव बाहागो लानो हायाखै। उननि फारिलाइयाव बिथाङा निस्सय बाहागो लागोन।